सेस बायजोब्बाय बे सिं उरायलांजोब्बाय नै साफा नायदो थिङाबो बिरलांजोब्बाय नै बारहुंखायाव आयौ बिदि जायो जलफि दंफां बायलांबाय नै इमान फिथाइ दंमोन लामा जाबावनांगौ बेलाय थोद नै दासो देरहांदोंमोन साफा सेस गय ओइ बेयाव गय दंमोन आरो गयाबो सेस गय सय बायलांजोब्बाय बिथिंजाय जलफि दालाय गासिबो सब साफा आरो बेयावबो गय दं बै सिगाङाव खबस्र' बे गया साफा जलांजोब्बाय गासिबो साफा गय बायग्लुंलाजोब्बाय नै आयौ बोरै जाबावनोलै बिदियावलाय होद बारहुंखाजों इमान मोजां मोजां गयानो नै सेस बारहुंखा जलफि थलफि गासिबो सब सेस बिथिंजाय बायजोब्बाय ओरैबायदि बारहुंखा लोगोफोर साफाराम खालामलांजोब्बाय आरोना बारहुंखाया थ' धंस' जालांजोब्बाय दंफां संफां माबा माबि बायजोब्बाय लोगोफोर सब साफा दिन्थिलांगासिनो एकदम सेसखा आरोना साफा जालांजोब्बाय साफा आग्ला बिदि बार फैयो बायजोब्बाय नै सेस बारहुंखाया बायथो बायनायखौलाय मा खालामदों न'फ्रा उरायलांजोब्बाय गासिबो सेस बारहुंखाया धंस' खालामलांबाय दिनै नायदो नै फुरा बायफिनजोब्बाय बारहुंखा एफा मोजां मोजां सिलिखा फिथाइ थायदोंमोन नै साफा बायसिनजोब्बाय न' सायावनो राहांबायमोन मालाय एकदम सेस बारहुंखाया साफा खालामलांजोब्बाय नै फुरा न'आवनो सेस बायजोब्बाय लोगोफोर साफा ओरैबायदि बार